गोसो थोनायाबो केमेरा मोनथाम मबाइल सोबिदों हाबाब आंना मोजां मोननायाबो आपेल जाख्लाबनाय मबाइल सोबिदों किडनिसो फाननो सानबाय आं आगै नोंनि गोसो गोजोन होनो सिखावसो जानो सानबाय आं आगै नोंनि लुबैनाय सुग्लायहोनो North Koreaनि प्रेसिडेन्ट बायदि नोंनिनो माया सना साउथ मुभिनि लेडि डन बायदि नोंनिनो माया North Koreaनि प्रेसिडेन्ट बायदि नोंनिनो माया सना साउथ मुभिनि लेडि डन बायदि नोंनिनो माया गभार्नमेन्ट साख्रि गैयाब्लाथ' हरनाय नंखाया नोंखौ साखा खब्रै गोनां गारि गैयाब्ला इम्पसिबोलखा ग्रेजुवेट जानाय सिमांखौबो दै बानायाव बुखार हरजोब्बाय आंलाय लिरब्लाबोथ' फेलसो फैखायो ग्रेजुवेट जानाय सिमांखौबो दै बानायाव बुखार हरजोब्बाय आंलाय लिरब्लाबोथ' फेलसो फैखायो साननो रोंखाला नोंखौ मोनमालाब्ला दैमा जिङाव आलायहैथारसै आंलाय मोदाय जाना बेरायलाबायसै बारा बारा थारब्ला नोंखौबो नांला माथा फाग्ला आंलाय साननो रोंखाला नोंखौ मोनमालाब्ला दैमा जिङाव आलायहैथारसै आंलाय मोदाय जाना बेरायलाबायसै हाबाब आंना गोसो थोनायाबो केमेरा मोनथाम मबाइल सोबिदों हाबाब आंना मोजां मोननायाबो